मैयानिफ्राय लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बाजौ बे थान्दै जौखोन्दोआव नैबे समाव आं दङ दिन्थिफुंसालि बे दिन्थिफुंसालियाव केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों जिहेतु नैबे दिन्थिफुंसालियाव जों दा दंफैयो बे दिन्थिफुंसालियावनो नुनो मोनसे समायना रमायना मोनसे बर' हारिमुनि सावगारि आखिनाय बा सावगारि एरनाय बेखौ जों नुनो मोनगासिनो दङ बर'नि जे मोसानाय जेखाइ खबाइ खोब मोनसे जों नुनो मोनदों बेयाव गोबां जोंनि माबायदि मोनदों जे माने समायना रमायना गाबखौ आदायाबो खोब मोनसे गोजोननाय मोननायखौ जोंनि सिगाङाव फोरमायदों लोगोसेनो गोबां जायगानिफ्राय बे बिफांखौ नुनानै आं गोमोदों आरो आं असम्भब मोनदों माने खुनु जायगायावहाय आं बे बिफाङाव समायना रमायना बायदि मिथिंगानि महरजों लोगोसे जोंनि बर'नि ट्रेडिसनेल हारिमु जेखाइ खबाइ आरो मोसानाय जोंनि खिथादों आरो गोबां जिब जुनार बाहाय आखिनानै बाहाय दिन्थिफुंजानाय जादों बेखौ जायनाखि गोसोखांनानै बानायहोदों आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो आरो इयुनाव बिथांनि बिदि आखिनाय आदा आरो बेनिफ्राय साबसिन जाबावथों जोंनि हारिमुखौ गेवसारथों बिथांनि जिउआ गोलाव जाथों आं बेखौ जोबोद मोजां जादों सारा जे मोनसे खोथाखौ बुंनो सानगोन नामा जायनिखि बिथाङा बेयाव बे सावगारिखौ एरदों बिथांखौ बेयाव लोगो मोनो एबा गोजोननाय मोनो आंथ' एक्सुवेलि बिथांखौ नायनो लुबैदोंसो दा सोर आखिदों बेखौहाय दा नुनो मोनोबा बिथाङानो बानायमारदों होननानै नुनो मोनोबाथ' मोजां जागोन आरोखि साखार नुनाय जागोन आरोखि दाथ' जों सिमां बायदि नुदों आरोखि दा बिथांखौ नुनो मोनाखै नुयोबा आं सानो खोब मोजां जागौ आरोखि जिहेतु दिनै गलाघाट जिल्ला सानखाथि नोगोराव खोब मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायाव बेयाव जे बिथाङा जे मोनसे बर'नि हारिमु गासै गाननाय जोमनायखौ लानानै बागुरुम्बा मोसानाय जेखाइ खबाइ खाम सिफुं जथा गासिबो आखिदों बिनि माबा मोनसे सारा फोरमायनो गोसो आदसा बेजोंथ' आं सानदों बाहायसो साखिनो नुदों जोंनिफ्राय बेखौ बुंनो थाङोबा जोंनि बर'नि हारिमुवानो बाहाय बेरखांदों आं बेखौ बुंगोन आरो बाहाय माखासे जोंनि मिथिंगानि सम्पद जेरै जिब जुनारफोर दं आरो जेरै मिथिंगा दं बेखौ रैखाथि होनायबो जादों आरोखि बे जोबोद मोजां जादों जाय गोसोखाङो बेखौ बानायनो खोब मोजां जादों आरो खोब मोनसे सारा गोजोननायखौ जोंनिसिम फोरमायदों लोगोसेनो जाय बिथाङा आखिदों बिथांखौ सारा लोगो मोननाय मोनबा खोब मोनसे गोजोननाय मोनगौमोन होननानै फोरमायदों लोगोसेनो आं माखासे गोबां बेयाव जोंनि बिथांमोननि जिहेतु दंफाङाव मोनसे गोबां सावगारि जोबोद मोजाङै बेयाव माखासे सावगारिखौ आखिनानै बेरखांहोदों बेयाव माने जिब जुनार दङ ना दङ आरो बारदै सिख्ला मोसानाय दङ जोबोद मोजां आरो बियो फाख्रि दंफाङाबो गड गिफ्टेड बादि बेयाव जानानै थाबाय माने बेयाव साजायनो थाखाय जोबोद मोजां जानायाव बेखौ मोजाङै साजाबाय पारिजा बसुमतारी बिथां दैदेननो आंनिनो भागिन जायो बिथाङा बेखौ जोबोद खस्थ' खालामनानै फ्राय बिथाङा 20 दिनसो बेखौ नाजानानै बेखौ मोनसे मोजाङै बेरखांहोदों आरो आं सानदों जोबोद मोजां जादों नाथाय बोथोरनि थाखाय बेयाव नायग्राफोरनि जि अनजिमा बे एसे माने खम जाबाय दा जियानो जा गाबोनहालागै आसा खाथिदों जोङो आरो फैबावगोन नायनो आरो नायनानै बिथांजों हयथ' बिथांखौ सोर माने बेखौ बेरखांहोदों सावगारिखौ दा बेयाव मिथिंगायारि जि माखासे बिथाङा जि कनसेप्टजों बेखौ बानायदों दा बेखौ हयथ' गाबोन बिथांखौ हयथ' नागिरगोन सोर बियो आखिग्रा दा बे हिसाबै बिथांखौ मोननो हायो आरो बिथांखौ फेसबुकआवबो मोनगोन पारिजा बसुमतारी बिदि खालाम दा गतिके जोंनि 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जौखोन्दोजों लोब्बा लाखिनानै नैबे जे दिन्थिफुंसालि बे दिन्थिफुंसालिखौ नैबे मोनसे जोंनि फाख्रि दंफां बे फाख्रि दंफाङाव जि मिथिंगायारि जि मोनसे बेयाव माखासे माने जिब जुनार आरो ना दा बायदिसिना बेखौ आखिनानै माने महर मोनसे होनो नाजादों आरो बेयो जोबोद ओंथि गोनां खालामसिनबाय आं बेखौनो बुंगोन खोब मोनसे सार बेयाव जों नुनो मोनदों जे गोबां रायजो राजाफ्रा जायनिखि बेयाव सावगारिखौ एरदों बेखौ माने गोबां नायनो लुगैदोंमोन बेयाव दासिमबो बिथांखौ नुनो मोनाखै बिथांखौ आंद्रायबा बेयाव दिन्थिनो हायो बिथाङा न'आव थांदों दा माने
आधा घन्टानि उनाव बिथाङा फैफिनगोन जुदि लोगो मोननो गोसोब्ला बिथांखौ लोगो हमनो हागोन जेबो नङा बियो माने जोंनि सिसुपानि दख'रानि सिङावनो बिथाङा खामानि मावगासिनो आरो गलाघाट जिल्लायावबो खामानि मावबाय थायो दा बे हिसाबै बिथांखौ लोगो हमबा पारिजा बसुमतारी सिसुपानि पानबारि बे गामियाव बिथांखौ लोगो हमनो हायो आरो बिथांनि जामुंखौ बेयाव जायनायावखि सोंबाबो मोनगोन दा बेखौ आङो बयखौबो जुदि बिथांजों थोंजोङै जुदि सावरायनो सानोब्ला बिथांनि जानबुङाव बयबो जगाजग खालामनो हागोन मोनसे खोथा सार जिहेतु गोबां बर'नि गोबां माने सावरायमेल बा सान्दामेलाव बेयाव माने बेफोरबायदि आखिनायखौ नुनो मोनाखै खोब मोनसे माने बर' हारिनि थाखाय बे दिन्थिफुंनायखौ जोंनो नांगौ जायो नाथाय गुबुनाव जों नुनो मोनाखै खोब मोनसे गिबि खेबनि थाखाय जों एबार नुनो मोन्दों मा बुंगोन सार गलाघाट जिल्ला हिसाबै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 52थि जि जखनथाइ बेखौ मोनसे ओंथि गोनां खालामनो जोंनाव गोसोआव दंमोन दा जोंनि सिगांनि थावनिया एसे आलादा जायगायावमोन नाथाय बोथोरनि थाखाय दुब्लिफ्रा हाब्रु जानायनि थाखाय जों बेयाव लाबोनो गोनां जादों दा लाबोनो गोनां जानायावबो जोंहा नैबेहाय दिन्थिफुंसालिखौ खालामनायाव हयथ' जोङो मोनसे खाफाल गोनां होननांगोन नैबे फाख्रि दंफांखौ जों बेयाव मोनबाय आरो जायफ्रा बे साब कमिटियाव दङ रामचरन मुसाहारि बृन्दाबन बसुमतारी बिथांमोना मोनसे गोसोखांबाय आरो मोनसे कनसेप्ट बिथांमोना मोनसे डिजाइन खालामनानै बिथांखौ खावलायबाय जे बेयाव मोनसे महर होनांगौ आरो मिथिंगायारि महर जेरै जि महराव नायोबा जोङो नैबे मिथिंगायाव थानाय जिब जुनार बेजों लोगोसे मानसि आरो गासै जिब जुनारजों मानसिजों जि मोनसे सोमोन्दो बे सोमोन्दोखौ हयथ' दिन्थिनो थाखाय बिथांमोना नाजादों जोबोद मोनसे ओंथि गोनाङानो जाबाय आं बेखौ बुंनांगोन आरो बेयो गलाघाट जिल्लायाव हयथ' जों बुंनांगोन नैबे 52थि जि थान्दै जखनथाइ बे जखनथाइखौ जोङोथ' बेखौ 100%खौनो जों नाजादोंमोन मोजां खालामनो थाखाय नाथाय बोथोरनि थाखाय जोंहा एसे दुखु थाबाय गोसोआव बेनि थाखायनो जायफ्रा बेयाव थान्दै महरै बाहागो लाफैदों आलासि महरै बाहागो लाफैदों बेयाव जों मिन्थिस्लाबै माखासे जि दुखु बेयाव मोनबाय बिनि थाखाय आं निमाहा बिबाय दा जियानो जा जोङो नैबे जिखिनि एक्जिबिसन काम बुक फेयार बेयाव नैबे मोनसे फाख्रि दंफाङाबो जोंखौ जोबोद मदद खालामनो होननांगोन आरो आं आसा थिदों जे इयुननि जोंनि जे माखासे हाबाफारि बे हाबाफारिफ्रावबो जोंहा मिथिंगायारि माखासे बै जोंनि जि मिथिंगाजों जोंहा जि सोमोन्दो बेखौ बेरखांहोनो थाखाय माखासे हाबाफारि लायोबा हयथ' जोङो जोबोद मोजां जायो आं बेखौनो आंनिफ्राय आंनि खावलायनाय बेजोंनो लोगोसे गोबां जोंनि आसामनि गोबां सुबुंफ्रानो बेयाव माने नैबे बिफां फांसेखौ केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खालामबावदों आङो नैबे बिफां फांसेयाव गोबां माने समायना रमायना गाबनि सावगारि आखिनाय दङ नैबे बेयावनो जों माखासे मानसिफोरनिफ्राय सुबुंगोन দাদা কি ক'ব যে আজি কেনেকুৱা লাগিছে গছটো বহুত মৰমৰ লাগিছে বহুত পুৰণা গছ হয় আৰু আৰ্টবিলাক ধুনীয়া লাগিছে এইটো ইতিহাসবিলাক মানে আঁকি দিছে দেখোনটো ভাল লাগিছে থেংক ইউ যিহেতু আমি দেখিছে গছৰ ওপৰত যে মানে বাগৰুম্বা নচা দেখিব লগা বস্তু হয় আৰু ৰাইজে এনেকৈ দেখিলে মৰমো লাগিব যিহেতু মানে ইয়াত যিটো দেখাইছে আপুনি বেলেগ প্ৰগ্ৰামবিলাকত এনেকৈ দেখিছিলে নাই নাই মই আৰু দেখা নাই ইয়াত ফাৰ্ষ্ট দেখিছে মনটো ভাল লাগিছে बिथाङा खोब मोजां मोनदों होनना बुंदों नै बेयाव जों सेल्फि लानायखौ नुदों केमेरामेन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों बेयाव फट' खेबनायखौ नुनो मोनगासिनो दं गोबां फट' खेबनायखौ मोनदों मा बुंगोन नोंथांमोना मा बुंगोन जे खोब मोनसे समायना रमायना माने बेयाव सावगारि आखिनायखौ नुनो मोनदों नोंथांमोना फट' लादों माबायदि मोनदों मोजां जायनोखि बेयाव सावगारिखौ बानायदों बेखौ मा फोरमायगोन मा बुंगोन खोब मोनसे मोजां मोनदों मोजां फट' लानो मोजां मोनसे खालामना होदों ना होमबा बबेनिफ्राय फैदों आं जयपुख्रिनि बिथाङाबो गलाघाटनिनो माने सासे खोब मोजां मोनदों नैबेयावबो जोङो फट' लानायखौ खोब मोनसे माने समायना नुदों केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों खोब मोनसे मोजाङै फट' लादों बिथांमोना बिथांमोननिफ्रायबो जों सोंनो नाजागोन खोब मोनसे जों नुनो मोनदों जे बर' हारिमुनि गाननाय जोमनायखौ बिथांखौ केमेरा पार्सन दिन्थिफुंनो थाखाय बर' हारिनि गाननाय जोमनाय बिथांमोना बेयाव नैबे 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथायाव लाबोदों बेयाव गोबां जिल्लानिफ्रायबो फैदों जानो हागौ बेयाव फाननो फैनाय बिथांमोननिफ्राय मिथिबाय माबायदि जादों जिहेतु फाननाय बेफारानो मोजां जायाखै बाबु अखा बोथोर नङा होमबा अखा बोथोर बबेनिफ्राय फैदों जोङो उदालगुरि रौतानिफ्राय फैदों ओरैनो बेसेसो सुबुंफ्रा इयाव जेनेबा बायनो फैदों मानसिफ्राथ' बहुत फैदों दामखौनो होआ माथो ओरै नायनाल' थाङो बिथांमोना उदालगुरिनिफ्राय फैदों होननानै बुंदों थेवबो जिहेतु 52थि
थान्दै जखन्थाइ बेयाव गोबां अखा हानायनि थाखाय बिथांमोननि फाननाय बा बेफार फालांगिया खोब मोनसे खम जादों बा दुखु मोनदों बिथांमोनाबो माने बायग्रा सुबुंफोर फैयाखैनो नैबे समाव जों मिथिनो नाजाबावगोन जे गुबुन दखान मोनसेयाव बिथांनाव जों सोंनो नागिरदों माबायदि मोनदों आब' जिहेथु नोंथाङा बे 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखन्थायाव फैनानै जि दख'ना बर' हारिनि गाननाय जोमनायखौ फानफैनानै मोजां मोनदों बे माबायाव गलाघाट डिस्ट्रिक्टनि 52थि मिटिङाव फैनानै गाहाम मोनदों आरो जिहेथु फाननायफोरा माबोरै फाननायाथ' दिनै एसे मोजां जादों मैया बारा मोजां नङामोन मोजां जादों आरो ना मोजां मोजां बिथाङा एसे मोजां जादों होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसे नैबेयाव जों दिन्थिफुंनो थाखाय खालामदों केमेरामेन बिथांखौ खोब मोनसे माने गलाघाट जिल्लानि बा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय बिथांमोना गाननाय जोमनायखौ बायनायखौ जों नुनो मोन्दों बा सोरनिबा फालांगिफोरा जों फाननो मोनाखै माबायदि मोन्दों आब' बोरै बेफार बानिज्यनि मोजां मोनदों मोजां बहानिफ्राय फैदों आब' खाथियावनो बिथाङा गलाघाटनि खाथिनिनो जायगानिनो खोब मोनसे माने फाननाय गाननायनि थाखाय मोनसे बेबस्थाबो जादों बेयाव जों बेखिनियावनो जों माखासे बाजारखौ दिन्थिफुंनो थाखाय आं केमेरामेनखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों जे गोबां फानग्रा एबा बायग्रा बिथांमोना खोब मोनसे माने इयाव साखाफारा जानानै दं बायनो थाखाय बा फाननो थाखाय जों खोब मोनसे बिथांमोननिफ्राय जों माखासे मिथिनो नाजाबावगोन जे बिथांमोना माबायदि बेफार बानिज्य सोलिदों नैबे दखानाव जों फैबावदों बोरै जादों आयं बोरै जादों हामाखै फाननायफोरा मानसियानो बाया बहानिफ्राय फैदों नोंथाङा बाक्सानिफ्राय फैदो क'क्राझार बाक्सा बाक्सानिफ्राय बिथाङा बेयाव दख'ना फाननो थाखाय फैदों होनना बुंदों नैबेयाव आब' सासे दं जों बिथांनिफ्राय मिथिगोन माबायदि आब' मोजाङानो दा मोजां जिहेथु दख'ना गामसा नोंथाङा बायनो फैदों बहानि जोङो बे सिसुपानिनो बोरै बायनायफोरा गामसा दख'ना बोरै ओंखारदों मोजांखौथ' लाबाय गानबाय मोजां नांदों आरोना आब'आ जोंनाव बेयाव लाबायबोनो गानबायबो बिथाङा गाननानै ओंखारफैबाय आरो जिहेथु खोब मोनसे गोजोननाय मोन्दों आरो केमेरा पार्सन बिथांखौ माखासे थासारिखौ दिन्थिफुंनो थाखाय आं खावलायबावदों जोबोद गोजोननाय मोन्दों बे मा होनो गलाघाटआव बे आबसुनि सेन्ट्रेल आबसुनि कनफार्म मा होनो सेसनाव फैनानै गोजोननाय मोन्दों मानोना बेयाव सेला बहुद जादों जों क'क्राझारनिफ्राय स्टार्ट जाबोनानै गलाघाटसिम मानसिफ्रा ज' जाफैदों फैनायाव नारा नाथा जाबोदों एक दिना फैनाय हाग्रा बंग्रा सोरबा लामाखौ गानदों थेवबो जथेस्थ' सेलाबो मोजां जादों आरो दायो बर्थमान थेंक इउ बेखिनियानो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गाइनोलॉजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन